बैसागोनि मोसानो सोलोंगासिनो आइजोफ्रा बेयाव थांनो नागिरदों जों दायो माजों आंजों थौ थौ मायाबो देलायबाय एसे थांगासिनो जोङो थांगासिनो मा लालायखो नोङो हरदो हरदो गोजाया होनहैयो मा खनना लायो जों दायो थांसै फै आं थायो फै ओइ नै लामायाव फै आदा खनाल लाहानाव आरो खिमान थांदो हाग्रा खिया लामाखैसो फै लामाखै ओइ नै लामाखै थ' थाबायदो ओइ नै माबा लाना दं आखायाव गथा थानो मालबर बायदि फिसा बेलेग कालारनि ओमफ्राय इखो हर मेगनबो खारलांगासिनोसो न'खौ जि बोरैबा दुस्थ'हा हरदो मा हर आं होनाय आं नायनो मा बुस्थु इयो फैना हुगार फैना हुगार खारांबायनि इसे साफा गारनायानो इदि जाबाय फैना फैथांसो फैदो दाउआ जानो दाउआ नै नालाय नै दाउआ जानोसै ओइ दाउआ लांबाय फैदो थांसै फै आबो थुनुजो गरम बोथोर सौफैलायबाय टुपुलिया गाव गोसो बायदिसो गिदिंबाय थायो गोलैगोन ini macam si kolam lalu dengan kimi jadi mama mau kurang beri bantuan ini tanggas jeng daya एकदम बड़े मानी बारी asal खालामनो बिराद उस्ताद जासोथार मोनदों फिसा लानानै बहा मोसानो थाङा नै फिसालाया नै अख्राथारबा कुनाल आगैसो नायो ओमफ्राय जों दायो नै सानावनो फैदोंमोन ओमफ्राय जों साथामल' रावबो गैया मोसाग्राफोरानो बयबो फिसा गोनां गोजाना सोलाबथ'वाखै मा खालामबाय दंहाय मा खालामबाय दं नोङो दुस्थ' गोरलै मा जि दुस्थ'खा मालि नांगौ जाबाय लोनो हाथायखौ हिनलाय हाथाया साल' पुतलानि मेगना मावगासिनो माथो दायो मोसागासिनो नै लोगोफ्रा बयबो सिख्लाफोरबो दङ फिसाजोफोर जानायबो दङ बयबो मोसागोन आरो जोङो बुरैफोरबाबो लाफाजोबगोन इदि मा होनो इखो हाबा जानाय ग्रुपल' इदि नङा बयखौबो लागोन आरो उन्दै गेदेर सब गासैखौबो ओमफ्राय आं मेंनानै फैथ'बाय दसे इसोरखौ भिडिअ खालामनो होननानै माबा माबि रायज्लायसोदोंमोन आं खिन्थु भइसखौबो होनो हादिया एकदमबारे सल' दामखावगासिनो मोसाखावगासिनो बेखायनो फिसाजो लानानै मोसानायनि मजायानो आलदा नै गथ' गोरलै गोजा गासिबो बयबो लाग्रा बखालि मालाय इसोर जोंहासो गैया नायथ'दे आगैखौ थांनो नाङा जेरावबो मोसालागासिनो मालाय बयबो आयु मासे गरम थांगासिनो जोबथ'बाय लोगोफोर थांगासिनो दायो न'आव गाबोन दंबावो आरो सबनाया इनाव गैला देरसोमोनलाय
जों गामियाव मा खेला होगोना होआसै राम राम मोना खेला होबाय थायो जों थिग खारगौमोन आनसिखौथ' लाय दै हामामा आगैसो दे सानैबो गसं ओइनि भिडिअ लादों सानैबो नांगौ नै दे खानाय सिनायना लानोसै आयु गाव रज'गोन सानदारि गस्लाखौ जानो सानदोयो जेजे नानि जेजे मोनामो गोलोमदै गोनांसो आयौ फिसौफोर दोनै न'आव गावनो जानो सानदोयो गावसाफ्रायो खानाया खोमसिनिबो बल मास्टारा दे बुख्लुब बल गेलेगासिनो मालाय दे बा नुलालाय खोमसिबाय साला गेले दे बा रोंगौ माथो बिलाय बल गेलेदोलै माहिराया आथिं हरलायदोलै हे सेख'बायसो